आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि दलनि आफादगिरि बिथां अनजालि प्रभा दैमारि बिथांनिसिमबो आरो बिथांनि गासै जोंनि गासै टीमखौ आङो गोसो गोरबोजों हामलायनाय जासिहरदों। जोंनि साखाफारा जोबोद मोजां जादों नोंथांमोना दिनैबो नुबाय जोङो गोदानै दाजानाय दलबाबो जोङो दा गासै मोन 25 बियाबावहाय जोङो बिजाथि थिसननो हादों। बे हिसाबै जोंनि साखाफाराया जोबोद मोजां आरो जों ओरैबायदि बियाबाव बिजाथि होदों जे बियाबावहाय जोंनि पिबि दोलोनिफ्राय देरहानाया 100 खोन्दो खाथां बेबादि बियाबावहाय जोङो जोंनि बिजाथिफोरखौ होदों। भट बजरा होननानै बुङोबा जोङो गासैबो दलखौनो जोंनि थाखाय फेक्टर नङा जों बुंनांगोन। खारन थांनाय बाराव 2020 मायथाइनि जे बिटिसि इलेक्सनमोन बेयाव मुनमुन ब्रह्म बिथाङा बिपिएफ दलनिफ्राय देरहानानै थांदोंमोन। नाथाय बे समावहाय बिथांनि जे टीम बिपिएफनि मावथिफोरा गोबां मावथिफोरा बिजेपि आरो इउपिपिएलआव बारलांनायलाय दा बिथाङा जेबो फेक्टर नङा एपिपि दलनि थाखाय। दा जोङो नुबाय थानायाव जोङो हानि जेंनाखौ जों नुदों। जोंनि परबजरानि रायजो राजा हिसाबै हानि जेंनाखौ सुस्रांनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बेजों लोगोसे लामा सामा लामाफोरा जोंनि परबजरा बियाबाव दिनैसिमबो मोजां नंथारा। जोङो केम्पिं हिसाबै गिदिंनायाव गोबां जायगाफोराव नुदों दाबो महामायाफोर बादि जायगायावनो नेशनेल हाइवे खाथियावनो माने लामायाव दैस्लुं थायो। सेन्देल आखायाव लानानै थाबायलांनो गोनां जायो आरो नोङो ओरै मुस्लिम गामिफोराव हाबोबा बेफ्रावबो जोङो सेन्देल खुनानै थाबायलांनो गोनां जायो। एम्बु बंग्लाफोर बादि जों बारै बारै थांनो गोनां जायो। दा बेफोरबादि समस्याखौ जों सुफुंनो नाजागोन। बेनिफ्राय जोंनि बे परबजरा साब डिभिजन हिसाबै जोंहा सिभिल हस्पिटालनि जोबोद गोनांथार। जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा लोमजायोबा साजायोबा जोङो धुबुरी गौरीपुर नङाबा क'क्राझार गसाइगावफोर बादियाव लांनो गोनां जायो। दा बेनि थाखाय जोङो बे देहा फाहामथाय बिथिंखौबो गोख्रों नोजोर होगोन। बेनिफ्राय सोलोंथाइ बिथिंखौ जों नोजोर होगोन आरो जौगानायनि गोबां खामानिफोरखौ जोङो नोजोर होनानै खामानि मावलांगोन। नमिनेशन बिलाइखौ माला साबमिट खालामगोन? जोङो बेलासिनि 2 बाजियाव गथायगोन नमिनेशन बिलाइखौ आरो बेनि उननिफ्रायनो जोङो जोंनि राजखान्थियारि फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलांबाय थागोन।